हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोन गासिखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय स' लोगोफोर आरो बयनिसिमबो हेपि हलि दिनैथ' हलि खेला नालाय ओमफ्राय हलि गोराननि नामाथाय दिनै हलि गोरान आरो ओमफ्राय गाबोन गिसिनि जागोन खोमा ओमफ्राय जोंनिथिंथ' गेलेया आं गेलेयानो ओमफ्राय आं बिराद गियो हलिखौ ओमफ्राय कालारखौनो फुननायफोरखौनो गियो आरो आङो ओमफ्राय आगोल गेलेयोमोन बङाइगावआव हाबा जायो एसे सिख्लायाव खिन्थु बारा गेलेयोमोन ओरैनो एसे गोरानखौ ओरैनो फोनलायोमोन आरोना बिब'जों आंजों ओमफ्राय दाथ' गेलेनायानो जाथायखाला आरो गेलेस्रालानो गेलेखाथारलानो ओमफ्राय हाबा जानानैबो ओमफ्रायथ' दिनै ओंखायनो मोनसे गोदान मोनसे भिडिअ माने स्पेसियेल दिनै मोनसे अनला ओंख्रि संनायनि दिनै हलिनि स्पेसियेल माबा लाबोलायबाय आरो आं भिडिअ ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोबजासे ओमफ्राय ओरैनो अनला आलुल' आरोखि ना ओमफ्रायो टमेट' ओमफ्राय दिनै पुर्निमाबो नालाय पुर्निमाबो गोलैदों दिनै हलिया बेखायनो माने जोंहा दिनै बेदर जाया आरो ओमफ्राय बेखायनो दिनै ओरैनो सिम्पोल जास्ट ओरैनो संनोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो दे बिदिब्ला नै जोंहा थाव फेरेदनो बेसरबो लामदों बेसर पियर बेसरनि थाव गुबै बेजोंसो जायो जोंहा ने अनुस फैदो दुगैयालै नै दरजा खिरखि फांथेजोबनानै दोनदों आङो माबा मा होनो दाउआ बिदै दैनो नागिरगासिनो ओमफ्रायो हाबफैबाय थायोना डिस्टार्ब खालामो जिरा गलमरिस हाइजें सामब्राम गुफुर फानलु आरो फानलु देनानै लानाय बेयाव ओमफ्राय नैबे सामब्राम गोजाया अनलायाव एसे होनोसै ओमफ्राय नैबे टमेट' साटनियाव एसे होनोसै आरो बेयाव ओमफ्राय नैबिथिं अनला उननानै लाखाबाय आङो दायो ओमफ्राय संबाय थानोसै आरो दा लोगोफोर नायलांबाय थादो बिदिब्ला साराय दुंबाय थाव होबाय आं दे नैयाव दा सामब्राम होबाय संख्रिखौ एसे बुरजायै होखानोसै माने दा दै होनायनिबो जाखानायनि आरोना ओमफ्राय आङो मस्ला होनोसै मस्ला होबाय हालदै एसे हालदै दै होबाय दै होबाय आरो दैखौ इसेबां होबाय ओमफ्राय नै बेखौ खारैखौ होनोसै खारैखौ माने गुफुर नुयो ओमफ्राय खिन्थु बियो बिराद गोबाव जायो नै नायनो हागोन माबा ओंख्रियाव होबाथाय डाइरेक्ट गोजा जाहैखाबाय माने बियो खारदैया जोंहानिनो न'नि आरोना सबाइ जोंथिं सबाइ खेथिबो मावो नालाय जोंहा ओमफ्राय बे सबाइखौ सावबाय ओमफ्राय बेखौहाय बानायबाय आरो सगाना खारैनि गोजा जाखायोना खोस्लिसे होबानो नै ओमफ्राय गोबाब जाखायो आरो नायनायावल' गुफुर नुयो ओमफ्राय बिदि आरो ओमफ्राय नै बथला नै जौ बायदिसो गुफुरसो ओमफ्राय गोबाब जाखायो देनजानो ओमफ्राय नै ओंख्रियानो गोजा जाजोबखाबाय खनसे खोस्लिसे नैबे खोस्लिजों खोस्लिसे होनायावनो गोजा जाखायो आरोना लोगोफोर अनलाया गोदौबाय आंना गोदौहांबाय दैया जों खारैया माबायदि जादों गोजानो ना एकदमबारे गोजा खारो लोगोफोर आं अनलाखौ होबायमोन आरोना ओमफ्राय दासो होखादों ओमफ्राय नै दैखौ एसे आखैना होबाय आरो ओंख्रिया खारैयानो मोजां नांखाबाय एरबाय थायाबाथाय गोदोनो नागिरो आरो सिङाव मोनबाय अनलाया मोनबाय नै अनलाया मोनबाय
नै लोगोफोर आंना टमेट' साटनिया जाबाय आरोना जाथारबाय आंनि टमेट' साटनिया मोनबाय ओमफ्राय नैबे मोनबाय आरो दायो आं गेसखौहाय बन्द' खालामसै जाबाय बेयो मोनबाय थ' लोगोफोर आं नै दायो जानोसै आरो ओंखाम आइमोनहा गासिबो जाखांजोब्बाय ओमफ्राय आं जानोसै ओमफ्राय नै टमेट' साटनि ओमफ्राय नैबेयाव अनला ओंख्रि आरोना बेयो अनला ओंख्रि ओमफ्रायथ' आं जाबाय थानोसै लोगोफोर बिदिब्ला बाय बाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच एन्ड लाभ इउ अल बाय बाय